धेकियाजुलि दखरा एबसु आरो बाटासिपुर फरायसालिमानि दालाइसा एबसुआ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय हाबाफारिया जोबलांबाय। थांनाय जुन दाननि 25 खालारनिफ्राय लानानै जुलाइ दाननि 25 खालारसिम आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना रायजोआव फरायसालिफोराव गोलोम बोथोरनि बन्द फोसावदोंमोन। बेखौ लानानैनो गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो धेकियाजुलि दखरा एबसु आरो बाटासिपुर फरायसालिमानि दालाइसा एबसुआ गोलोम बोथोरनि समाव गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय जुलाइ दाननि 5 खालारनिफ्राय 23 जुलाइसिम बेसेन नाङै फोरोंथाय हाबाफारि खुंनाय जायो। गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों फोरोंगिरि थिसननानै बे बेसेन नाङै फोरोंथायखौ थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 10 सिम लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एनस मुसाहारि, बाटासिपुर फरायसालिमानि लोगो गोरायुं डेभिड बर' आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोरा बाटासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरिमोनहाबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे बेसेन नाङै फोरोंथाय हाबाफारियाव मोनसे आनजाद लानाय जादोंमोन आरो बे आनजादाव बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफोरखौ बान्थाजों बरायनाय जायो। गिबियाव आङो 2022 मायथाइनि जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा होनाय बेखौ धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बाटासिपुर जौमा फरायसालिनि इउनिट एबसुनि बानजायनायाव दिनै नैबे गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा होनाय बेखौ थांनाय 4 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै फोजोबफैबाय आरो बे फोजोबफैनायनिनो दिनै क्लजिं सेरेमनि दिनै बेहाय खालामनाय जादों बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव। दा बिखेखै आङो बेयाव बुंनो सानदों आरो आं गोजोननाय मोनदों जे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' हारिनि नोजोर थांखिखौ बिथा खालामनानै दिनै एमइ स्कुल आरो गोजौ फरायसालिखौ बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा होनाय बेयो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि। थारैनो बियो जोङो जाफुंसारनायखौनो बुंनांगोन, मानोना जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जिहेतु बोसोरसेयाव जेसेबां फरायो एबा दिनै नैबे गोलोम बोथोराव बोसोरसे दान मोनसेनि थाखाय गोलोम बोथोरनि बन्द होनाय जायो। नाथाय जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बे गोलोम बोथोरनि बन्द'आव न'आव थांनानै गोबां फरायसाफोरा लेखाखौ फरायनो नागिरा बा लिरनाय हुदाखौ खमायलाङो। दा बेखौनो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां जानांगौ आरो कुवालिटि जाजोबनांगौनि थांखिजों बोसोरफ्रोमबो गोलोम बोथोराव बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ होयो आरो बिनि थ्रुयैनो जों आसा खालामो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिया खोब गोसो होनानै सोलोंगोन आरो खोब गोसो होनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार खालामदों आरो मिजिंथिदों दिनैनि नैबे 20 दिननि जि मोनसे कचिं होनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा मोजां मोनसे आयदानि मोनसे रोंगौथिखौ मोनदों एबा गोदान मोनसे नलेजखौ मोनदों, आं बेखौ मिजिंथियो। आरो आङो मिथिनो मोनदों जे बिथांमोना नैबे मास मोनसेनि जि फोरोंथाय बादा होनाय बे फोरोंथायनि उनाव आनजाद लादों आरो बे आनजादाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि जि आनजाद जादोंमोन बेयाव आङो मार्कफोरखौ मोनदों। किसुमाना 50 नम्बरनि मार्कआव किसुमाना 30-40 मोनदों, किसुमाना 20 मोनदों आरो किसुमाना 25 नम्बरनि जिनिखि कुइसन बेयाव बिथांमोना सोरबा 25खौनो मोनदों। बेबायदिबो गोबां फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों। दा बेखौ आं दिनै नुनानै एबा खोनानानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनानो इयुनाव फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि मोनसे जेनेरेसननि मोनसे बिथांमोना जाफुंसार सासे लाइमोन जाफैगोन, आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै थांखि हिसाबै बेखौ भिजन महरै बेखौ लाबोगासिनो दङ। हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबोल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन।
बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।